তিনি তো ছয়টা সাতটা জায়গা কালাইনাই পুলানোর ও চিনি পূর্ব জিরানিয়া খোলা তারপর পশ্চিম জিরানিয়া খোলা अब দুইটা মানজাগै दङ এরপরে yang পুলি মুরা বখাক दङ তারপরে जों थेपलक फांगो थानाय थेपलक फांनि परे सातपारानि परे दङ लखीपुरनि परे दङ साउथ आरचिनगर अमाहायखाय आरो स्राबचा खाय मा अंकसिनो एकलगे माबा सिगां मियाथ' खालायथांखाव सिगांबो खालायखाया अमाहायखाय खालायथांजाक ताबो खालायनो दंख खानाबो खालायनाय सुनिबो खालायनाय अमाहायखाय डेट नारकजाक दङ आव अ बिजयंखा बुबाग्रानि जय अ जयंखा जनगणनि जय बुबाग्रा आनो सुजुग रेखा जनगणनि सामुं तांनानि बागै जनगणनि सेबा खायनायनि बागै आंबो चेष्टा खालायनाय ताय बुबाग्रानि जे दागिमुं बुबाग्रानि आदेश निर्देश पालन खालायनाय ताय जेबाबे सरकारनि फेसिलिटी फायमानि अ सरकारनि फेसिलिटी सरकारनि मानथाय सकथाय जनगण पुसगिरिनानि आं चेष्टा खालायनाय जनगणनि काहामनि सामुं खालायनायनि बागै चेष्टा खालायनाय जे जनगण अमाहायके भोट दिउनाय तिनि तंथगलायै बिजय मिছিল खालायमानि अ बिजयंखा युद्ध जेमन युद्ध जय खालायनाय जानजानि जान दाति सावै बिजय मिছিল खालायमाहाय अबाबो अमाहायनो तिनि जय इंलायनाय अमाहायखाय रं थंलायाखै तिनि अमाहायके बिजय मिছিল खालायो आव तंथगलायथुन मोसालायथुन अबना आंनायो तंथगलायनाय मोसालायनाय अमाहायके वालाय सुगलाय करिखाय जाहाते बरक अमाहायके तंथगलायथुनिनाय बंथानि बक बुंनारगो वालाय सुगलाय तंनानि कक नकरि कारण बुबाग्रा चिनि बागै अमनो मेसेज तो रिवो तावालायदि ताबुलायदि काहाम करं तंलायदि हिनैनाय बुबाग्रा वालायनानि फोरोंगिया बुलायनानि फोरोंगिया बुबाग्रा हामजाकनानि फोरोंगो ताय चुबानानि फोरोंगो बुबाग्रा आबनि बागै चिनि जारा वारियर्स बुबाग्रानि वारियर्स तंनाय रक बुबाग्रानि सेंक्राक जक्सं नरक काहाम करंखाय तंथगलायदि बिजय मिছিল पालायदि तामनाले बुबाग्रानि थानचानि मारिनि बिसिंतै जों आसो 70-75 बछर रमैनाय जों अमाहायके दाबि दावा सानै फायलायनानि ता बुबाग्रानि बिसिंतै जों किसी साले जों अब फियक जागनानि थां दङ ताय कन्स्टिट्यूशनल सल्यूशन अब संविधानिक अधिकार जों मानानि थाङै दङ बुबाग्रानि बिसिंतै आबनि बागै नरक तेबो तंथगै मोसालायदि रोजाबलायदि बाजि फुतिरिदि निनां नंथानि कबं मुंनारगो तंथगनो बुसकांगो बिजय मिছিল फैयो लाइ खजाक सालनि सालथाम सिगांगो बिजय मिছিল बुमुंगै गोबांमा याकुं चखा याक चखा गोबांमा सागो दुकुमानका अबहाय पार्टी मुं रकनि तंमानि आ तंमा जरावो ताबो ब्लुकुरकनि फाइसिंतै तंसनि बिसिंतै गोबांमा माहाय दिमानबो रिंगितु मान नुजाखा आबो न बाहायके नरक नि बिसिङाव बो बाहायके कन्ट्रोल खानानि वान्स मुं दं आव बिलायखै खाखामो बिलायखै दुख बनांगो ताम हंगाय बे अरनो खुमलंनि गतनानो कक सासिनो नङाबो रोखसाव साखना खुमलंनि गतनानि अम मर्मान्टिकाबो गतना बेलाय बेदाना बेलाय दुखजनक गतना तामनि हिमालय तंथगनानि बिजय मिছিল हिनि फायमानि जागावो अब गारि खप्रजाक गैनाय जे यासि रक चजाक नगमानि हस्पिटाल लाइसमरक अब बेलायखैनो खाखामो हायपनो अब भारा नमा हिनचिनाय भारा कातिमा लायलिया अमाहाय अब तो जों तो जारा हस्पिटाल तंनाय अब तो मा नायनायनो आर जारा यासि चनाय कारण तांगै चानाय चिनि बरक तो जतनो तांगै चानाय रकब्ला ओंखाय अ यासि चमा रकनो बेलाय खाखामानि बिसिंतै जों बाहायके अबनो बिनि एकटा लाइफ दङै थाङो बिनि अ यासि जे यासि बाय माइ खचाय चामानि अ यासि जे गरिखा हंगाय तो अब तो जों वानचुकनानि दरकार बनो ताम वानचुकमान ताम खलायमान एडिसि प्रशासननि तरफ थेके बा सेंट्रल निनि राज्य सरकारनि तरफ थेके बाहाय जों वानचुकमान अब तो वानचुकनानि दरकार न खलाय तंखा वानचुकनानि कक एवं वानचुकथुन एवं वानचुकनाय अ कक्सि सानानि मुसुंगो ताम हिमालय अब हायके उंथनाबो केबो नाया किन्तु गति थांका ताम खायनाबा इनके किन्तु अमहायनो तिनि अरबो मेसेज रिनाय अमहाय जाहाते इंगातै तिनि तो गारि गुरा करै अब तो जस्ट विलेज कमिटी वाइज खायमाबा
abo hangkai borok yang bekhak bai ayang bekhak khalaimani bagai gari gura ni mane gari gura bai borok Mishil khalaimani Bijoy Mishil khalaimani kintu oro hangkai yang mandai elaka o hangkai obono sasinai mandai elaka o hangkai Bijoy Mishil khalayo ba kaise kaise jaga khanu ko Bijoy Mishil khalayo tarpore Bijoy utsob khalayo Bijoy Mishil hangkai ge gathering khalainai pal khai joto constitution tuinai Bijoy Mishil khalayo hangkai gari gura bai hangkai chino obo hangkai te kisa juda village committee wise khainai ekta village ba duita village khainai gari gura bai ya obo kai him lai rally khlai tongthok lai mosalai Mishil khlai lai tini to ya sijonani accident nani kok nokrui amo hai pano gari gura ni lama o accident ngo gari ba simi accident ngo abo akogya pia ba ro jes nanglai chalai ba je kuno babe phano kok torko bitorko nglai phano accident nangmano abo haitang thun jahate ang obono bong thani bo kobong mung naraknai jahate bubagra hamjangma phurungo walai na phurungya walai suglai jahate tang thun obono ang bong thani message ru hambai tamni bagi Bijoy ni utsob khaitini bo tamni bagi gereng ayo make group khaijaka abo ke report aiko phara katingan bagi de nakiba abuno tamni sasine debak no jari jaja muchungmani khlaimani de अब Bijoy Mishil to tak ketalia जों जखन जितिव abo Bijoy abo ras amolni hoyteno जों saimano जखन जुद्ध जयिं खांका आपना बं जान्दा तिसावैनाय Bijoy उत्सव खलायलायो इंगा ताबो बो गणतंत्र डेमोक्रेसि बो अमाहायनो बुट बो चलायखे बुट पाइलायखाय रंग आबिल सिलायैनाय पालि सिलायैनाय अब बो Bijoy Mishil खलायलायो अब कतालिया इंगाय अब हंगाय काशरा नुगुइताय काशा खलायो आमतैया एके अरखाय मान्दाय हंगाय सिगांनो मीटिंग खलाय डिसिजन ना हालायख्या जतो जागानो कारण मानजागिया अंगो आसे गाड़ी गुरा नि प्रॉब्लम फायो गाड़ी गुरा बाइंकांकाय जतो बरक पारानि बरक रक थांमाया एन्जॉय खाइमे अंगो गाबे विलेज वाइज जुदि खलायकांकाय गावसाबा बिटि खलायकांकाय जतनो मानजागै मानो जतनो तंथगै मानो हिनि हिमानि बागैनो अमाहायके खलायलायके मानदायो हंगांकाय अब विलेज वाइज खलायलाय दंलता दुइटा विलेज कायसा तीनटा विलेज कायसा बा एकटा विलेज कायसा दुइ तीनटा वार्ड कायसा अब जे बरक डिसिजन ना हालाय अमाहायके खलाय दंलायो अमाहायसे जों कथाखै सागा जे बिनि सालजाया ताय बुसकांनि सालाबो खायजाकनाय अमाके गोरों थायो दाबो तंथकनि बिसिंथे गोबां मा देरामुं बिरमान थाय थानिवो बुसकांगो बबाहायके काहकनाय तामु मेसेज दंनाय अब तो तंथकनि बिसिंनि बिरमान फायो हिनि नाय तंथक यांनानि बकगया तंथक नानि न नांनाय हायसे जे अ तंथकनि बिसिंथे जे बिरमान मा रिंगि तुबुया अब से चेष्टा मा खायनाय बिरमान जहाते ता फाइटन अब से चेष्टा मा खायनाय फारा जेहेतु भारा काटिथन अब से मानायनाय तंथक जों तंथगैनो थानानै नांनाय आरो चिनि मानथाय सक टाइम अब मानानै नांनाय आरो चिनि थानचा बुबाग्राने थानचानि मारे अ थानचा कुपुरयाखै तंगाने नांनाय अ थानचा कुरुगियाखै तंगा नांनाय बुबाग्रानि हामजागमान बिसिंथै ताय बुबाग्रानि खरांनि बिसिंथै जतन खरां यासांनानै नांनाय ताय बुबाग्रानि फाननिनानै नांनाय अब से कक तंगाने नांनाय हामबाय